खन्थाइनि मुं बर'नि आंगो बैसागु। दाउ खौवौनि खौवौ खौवौ गाबनायजों, बिफां लाइफांनि गोदान बिलाइ रोदोमनायजों, बारदै सिख्लानि सिउ सिउ बार बारनायजों हांखुर जानाय गोसोआ जोंनि रंजाखाङो आय' बैसागु नों फैनायजों। नाथाय एखमब्ला गोसोआ आंनि गाबखाङो, गोसोआव आंनि सोंथि जाखाङो, नों बर' हारिनि आंगो फोरबो मारना? नङा नङा, नों बर' हारिनि आंगो फोरबो नङा। अब्लालाय मानोथो खौसेयै नोंखौ बरायदिया? जानो हागौ नों धोरोमनिसो फोरबो। जारिमिना खिन्थायो आसामनि थागिबि फिसा बर'फोरानो सेनानै लाफैदोंमोन बर'नि रायजो आसारखान्थि आहमफोरानो। बैसागु फोरबोखौबो खुंबोजेनदोंमोन बर' रायजो राजाफोरानो। बै समाव बर'नि गेजेराव धोरोमाबो दंमोन मोनसेल'आनो। नङा नङा, नों धोरोमनि फोरबो नङा। बेनिखायनो आं सानो नों जाबाय बर' रायजो राजानि आंगो फोरबो बैसागु। गोजोन्थों।